Mr. Maidam, Mrs. Conjita, Mr. Deiden, आरो Mr. Thogren. आंनि बाथ्राखौ नोंसोरो एसे मोजाङै खोनासं। गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना मिथिखागौ गोबाङानो ससियेल मिडियायाव सोरनि थाखाय आरो मानि थाखाय दावराव जागासिनो दङ आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बे समावहाय आं दायो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा, जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला नायलांदो। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो आरो इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनदांनो हाखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों। थ' जियानो जा लोगोफोर डाइरेक्ट मेन पइन्टआवहाय फैनोसै आरोना। आरो नोंसोर एसे बुजिनो नाजा आं मा बुंनो नागिरदों। बयहाबो बुंनो मोन्थाय दं, दा मोन्थाय थानाय हिसाबै आरो आंबो ससियेल मिडियानि सासे ओंखारजेननाय मानसि हिसाबै, व्यक्ति हिसाबै आं नोंथांमोनखौ माखासे खोथा बुंनो नागिरदों। बे खोथाखौ नोंसोरो मोजां बुजिना ला आरो आं जोंनि नायगिरिफोरखौ आं खावलायदों जे नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे बिथांमोननिसिम बे भिडिअआ सहैथों आरो बिथांमोना नुथों। दा साब्रैखौबो गंसे हाखरनि ना बायदि नुनो मोनबाय आरो साब्रैबो बिथांमोना लोगो नांनानै साब्रैजों मोनसे खेला गेलेनाय आरो साब्रैजों लोगो नांनानै मोनसे माने थगायनाय बेखौ जोङो नुनो मोनदों बा हमदांनानै मोनदों। जुदि बेबायदि नङामोनब्ला जाय मैदोम बिथाङाबो कनजिताखौ रायनाय नङामोन एफा गाज्रियै, जाय गाज्रि रायनायखौ सहायनो हायै बायदि लेथ्रा रावजों सोंखारिदों, नंबाबो नङाबाबो बियो गनायथावथाव नङामोन। लोगोसे दैदेन वारि बिथाङा जानो हागौ सोरमा प्रुफ होनो हागौ होननाबो बुंनाय खोनादों आं मा गाज्रि होननानै। बिथांहाबो दङ जेलाव लांजानाय, मैदोमाबो बुजानाय बेबायदि रेकर्ड दङ आरो दैदेनाबो दङ आरो कनजितानि हौवा जाय थग्रेन बेबो गावनि हिनजावखौनो असे हिनजावखौनो समाजनि नोजोरावहाय गाख्लायनानै दोननाय बेबो मोनसे गेदेर गाज्रि बा दाय। आरो लोगोसे कनजिता सिगां जानानै थांबाय, दख'ना फैखो मोसानायनि रायजो राजाजों बुजाबाय आरो बिनि सिगांबो हयथ' जाबावदोंमोन। दा नोंसोर साब्रैखौहाय आं गंसे बिलोनि ना बायदि मोननानै आरो नोंथांमोनखौहाय साब्रैजों नोंसोरो जे लोगो नांनानैसो बेफोरबायदि फावथिनाखौ खालामदोंमोनदां होननानै आं सानदों। आरो आंल' नङा, बे बाथ्राखौ गोबाङानो सानदों। दा आं बेखौ बुंनो इच्ছা खालामदों, मोनसे राव दं जे ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङा। मैदोमा जेब्ला होसोजादों, भिडिअ ओंखारदों, दिनैसिम बियो रायखांजायो। दैदेना जिहेतु जेलाव लांजादोंमोन मोनसे दायनि थाखाय, बेबो दिनैसिम गोमानानै थाङाखै, बेबो बुरखांजाबाय थायो। कनजितायाबो जे रायजोफोरजों हमनानै बुजादोंमोन, निमाहा बिनो गोनां जादोंमोन, बेबोथ' गोमानानै थाङाखै, रायजोफोरा बुंखांबाय थायो। लोगोसे कनजितानि फिसाय हौवा, नोंबोथ' गावनि हिनजावखौनो ससियेल मिडियायाव फानदों, बेबोथ' नोङो दिनै सोंखारि जादों नङा होमबा? मोनफा मोनफा दाय गोनां बा मोनफा मोनफा बेबायदिनो मोनथिजानाय लाजिनांथाव खामानिफोरखौ मावनानै फैबाय। दा आं बेखौसो बुंनो इच्ছা खालामो, मानसिनियाव चेलेन्ज लानानै बांद्राय खालामनाया बियो गोरों मानसिनि, गियानि मानसिनि आखल आरो आखु नङा। जायफोरा खैफोदाव गोग्लैबाय आरो बे खैफोदनिफ्राय आंहा बबेयाव गोरोन्थि जाखो बेखौ नोजोर बोनानै
गोरोन्थिखौ सुद्रायनायासो बियो सासे गियानि मानसिनि आखल आरो आखु। दिनै जोंखौहाय नोंखौहाय आंखौहाय मोनसे दायनि थाखाय दिनै सुबुं माहारिया सोंखारियो। जेरैहाय आं बुंदोंमोन प्रथमाव जे ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङा। नोंसोरनि लाइफनिफ्राय मासे खानस्रिया ओंखारबोबाय आरो बे खानस्रिया दासिमहालागै हाबफिनाखै आरो हाबफिननो रोङाखै। सोलायनाय, गावनि आखलखौ सोदांनाय, गावनि रावफोरखौ सोदांनाय, बेफोरसो गियानि गुनि आरो साननो गोरों मानसिफोरनि आखल आखु। बेवहाय जोङो पृथिबिनि बयनिख्रुइ गियानिसिन जिबि जाबायब्ला मानसि हिसाबै आं खावलायदों सोदांनांगोन। रायजो राजानाव नोंसोरो साब्रैजों फैनानै निमाहा बिलाय हायोबा गोरोबलायनानै था। गावजों गाव दे निमाहा खालामलायदो बिदि बुंफ्लांलायबाय। दे जोङो बेबारनिफ्राय बेबायदि आरो दावराव दावसि नांलायला नांलायसि खालामला, जों मोजाङै थाज्लायनोसै। बेफोरबायदिबो नोंसोरो सोलायनो हायो, ससियेल मिडियानि गेजेराव देखायनो हायो। अब्लानिया बयबो पाब्लिकआ नोंसोरखौ गाज्रि कमेन्ट हरनाय नङा। दिनै बुंनो थाङोब्ला साफ्रोम क्रिएटरफोरखौ गाज्रिखौथ' बुंखायो, बे 100% नंखागौखा। नाथाय बुंब्लाबो सोरनियावबा 10%, 20%, सोरनावबा 70%आनो गाज्रिखौ हरो, सोरनावबा 10%आ गाज्रिखौ हरो कमेन्टखौहाय। दा बेवहाय आं खावलायदों सोदांनो नाजादो, नङा होमबा? रावफोरखौ सोदांनो नाजादो, आखल आखुफोरखौ सोदांनो नाजादो, आरो लोगोसेनो पाब्लिकआवहाय नोंसोरनि मोजांखौ दिन्थिनो नाजादो, जाहाथे बयबो पाब्लिकआ नोंसोरखौ अनसायो, मोजां रावजों सोंखारियो, जेन गाज्रि रावजों सोंखारिया।